थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे सानावनो बर' हारिनि थामथि गोजोन गोरोबथा जादोंमोन। गुबैयैहाय बे थामथि गोजोन गोरोबथानि जे मावफुंनाय बा जाफुङै आं दा उनावहाय माखासे बाथ्रा बुंगोन। दा दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय जों बयनिबो सिबिनां जोंनिनो मोनसे समनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आङो समखौ नायनानैहाय साफ्रोमनिबो मुंखौ लानायखौ गोब्राब मोनबाय, निमाहा बिनाय थाबाय। बेवहाय बाहागो लाफैनाय जोंनि मानगोनां बिटिसिनि इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन आरो जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन माहारि आफादनि बा गौथुमनि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गेरेमसा मानगोनां बिथांमोन साफ्रोमनोबो गिबि आङो गाहाम हामलायनायखौ बावनानै बे समाव आङो दायनैसो बाथ्रा बुंनो सिगांनाय जाहैबाय। गुबैयैहाय बर'नि गेजेराव मोनथाम गोरोबथा जालांनाय बेखौ बुंफिनबावनांगौनि बाथ्रा दं होननानै आं साना। जोङो बिटिसिनि बायजोआव खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनायनि गुदियावनो हाग्रामा महिलारि बिथांनि बावहाय जोंखौ बानजायनाय अनसायनायनि बाथ्रा दङ आरो जोंखौ बिटिसि गोरोबथायाव लांनायावबो बिटिआर गोरोबथायाव लांनायाबो जोंथ' थांनो गोनांबो नङामोन, नाथाय जोंखौ लांनायनि गुदियाव मानोना हाग्रामा महिलारि बिथांनिनो जोंखौ लाफानानै खामानि मावनायनि जि मोनसे गुवार नोजोरजों बा मोनसे अनसायनाय बा जोंनि फारसे बिटिसि बायदिनि रायजो राजानि फारसे जोंखौ अनसायनाय बा जोंनोबो माबा मोनसे खुंथाय बा गोहो बर'फोरनि थाखाय बायहेरायाव थानाय बिटिसि बायजोआव थानाय बर'फोरनि जि जेंना जेथो बेखौ सामलायलांनो थाखाय माबा मोनसे खुंथाय नांगौ, बेखौ बिथांजोंनो रायलायनानै जों खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जोंखौबो दिल्लीयाव लांफानानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथायाव जोङो सागान होनायनि खाबुखौ मोननाय जादोंमोन। गुबैयैहाय जोङो भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि खुंथाय लोगोआव जों मोनब्रै हान्जा दंमोन। बेवहाय बुंनो थाङोबा गुबैयैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपिनि मोनब्रै हान्जा, गिरेन बर' बिथांनि मोनसे हान्जा, गबिन्द बसुमतारी बिथांनि मोनसे हान्जा, रन्जन दैबारिनि मोनसे हान्जा आरो सावरायग्रा बिथांनि मोनसे हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ जों जयैनो सागानखौ होनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादों। दा बेनि उनावनो आंनि बे बाथ्राखौ बुंनांगोन, मानोना आं दा बिटिसि बायजोआव मोनसे बिबान लानानै खुंथायखौ सामलायगासिनो दङ। दा बेखायनो बा जेंना जेथोजों मोगा मोगि जानांदों बे बाथ्राखौ एसे बुंनो लुबैदों। जोङो दाबिनानै मोननांगौखौ मोनबाय, नाथाय बे मोननायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि थाखाय जों जाय मिजिं थांखि बेखौ लानानै खामानि मावदोंमोन बुंनो थाङोबा बे दिनैहाय जाफुंजोबाखै दाबो। जोंनो खुंथायखौ दानानै होबाय, नाथाय खुंथायखौ सामलायनायाव जोङो जेरैबायदि जेंनाजों मोगा मोगि जानांदों बे बाथ्राखौ जोङो समखौ रायलायबोदोंब्लाबो बिनि मोजां मोनसे फिथाइ जों दाबो मोननो हायाखै। आंहा मिजिं दं दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हिसाबै बिबानाव फैफिननायनि उनावहाय आं बेखौनो मिजिं लानानै दङ, सावरायदोंबो रायलायनोबो साननायबो जादों। जों गोदोबो रायलायदोंमोन, रायलायना बेनोमोन जोंना दिनैहाय गोबाङानो जोंखौ बुंनो नागिरदों बर' हारिया खावनै जाबाय, मोननै जाबाय, मोनसे बिटिसि बायहेरायाव थाबाय, गावस्राबाय बिदि बुंनो नागिरो जोंखौ। ओंखायनो जों मोनसे समाव खोथा रायलायोमोन आरो बै समाव दिनैहाय गैला बिथाङा मानगोनां गिबि मन्थ्रिमोन, बिथां कंग्रेसनिमोन तरुण गगৈ बिथाङा बै समाव मोनसे अफार होनायनि बाथ्राखौ बिथां हाग्रामा महिलारियानो मोनसे समाव जोंजों सावरायनायाव खोन्थादोंमोन जे जोङो बिटिसिनि दारैनो बाहेरानि बर'फोरखौबो लाफानानै सामलायनानै जोङो खुंथायखौ सोरजिनानै लानायनि बाथ्रा बा हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। नाथाय माखासे जेंना जेथोनि थाखाय जों बेखौ हास्लाबबोआखै, जायनि जाहोनाव बेयो दिनै मोगथां महर मोनाखै। जोंनि जि मोनसे थांखि मिजिं सिमांमोन सन्तोषनिफ्राय सौदियासिम बर' रायजो आलादा रायजो दानायनि बे आलादा बर' रायजो दानाया दिनैहाय जोङो कन्टिनिउटि मोनसे माबायावहाय जों मोननायनि मोनसे खाबु गैथाव। बेवहाय गोबां दस्रा हारिनिबो खुंथाय फैबाय, मिसिं अट'नमास काउन्सिल दं, देउरि दङ, सन'वाल दङ, बेवहाय जों सन्तोषनिफ्राय सौदियासिम
बर' रायजो नागिरोब्लाबो बियोबाबो बिनायल' जागोन प्रेक्टिकेल बाथ्राखौ बुंनो थाङोबा जोङो मोनफुंनायनि बेवहाय खाबु गैया दिनैहाय ओंखायनो जों दा सेटेलाइट कन्ट्रोलाव जि मोनसे बर' कस्ट अट'नमास काउन्सिल मोनबाय बेखौनो बिटिसिनि दारैहाय जोङो बोरैबा आरो लाफानानै गभार्न खालामनो हायो नामा सामलायनो हायो नामा बेनि फारसे सरकारजों रायलायनानै जोङो बेखौ मावनो हायो नामा बेनि मेकानिजमनि सायावसो रायलायनांगौ बायदि आं फिल खालामो अब्लानो जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि आरो सलिडारिटियाबो मेनटेन जाफिनगोन आंनि साननाया बे आरो गुबैयैहाय बाथ्राया बेनो दिनैहाय जोङो जि मोनसे जेंनाजों मोगा मोगि जादों जोंनो खुंथायखौ होबाय रां हरा रां हरैनि जाहोना जाबाय जोङो दिनैसिम बिसायख'थिसिम थांनो हायाखै बियाबानो दाबो दानो हायाखै जोंना दाबो भिलेज नटिफिकेसन जाजोबाखै आद्रा जानानै दङ फार्स्ट फेजआ जाबाय सेकेन्ड फेज जानो गोनां दं जायाखै दा बेखौ गामि नटिफिकेसना जाखांनायनि उनावसो बियाब दागोन कनस्टिटुयेन्सि दागोन बेनि उनावसो जोङो बिसायख'थियाव थांनो हागोन आरो जेब्लासिम बिसायख'थिसिम थांनो हाया जोङो आबुं रां गौजा मोननो लुबैयोब्लाबो बेखौ जों मोननो हानाय नङा फारसेथिं आं बेखौ गोसोखांनो लुबैगोन जोङो जयैनो बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन बे सैथो बाथ्रा दा बावहाय सोरखारनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय 1500 कौटि रांनि मोनसे स्पेशल पेकेज फैदोंमोन बे स्पेशल पेकेजनिफ्राय जोंनो 1 रांबो जों बाहागो मोननाय जायाखै दुखुनांथाव बाथ्रा जों जयै जेराव गोरोबथा खालामदोंमोन ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथांजों रायलायबाय थानायबो जाबाय जोङो स्पेशल पेकेजनिफ्रायबो जों एसे रां मोनोब्ला जोंनि गोग्लैसोनाय माखासे फरायसालिफोरनि हालोदफोर गोबां बिदिनो जेंनाफोर दङ बेफोरखौ जों एसे नायनो हागोन ओंखायनो जों बेखौ रायलायनानै सरकारजों रायलायनानै बोरै थिग खालामनो हायो जोंबो जाहाथे एसेबाबो मोनो बेखौ बयबो बुङो आरोखि जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बुंबाय थायो आरो फरायसालिनि जेंनानि सायाव बे दुखुनांथाव बाथ्रा दहाय जोंहा हेमकुमार बिथाङा बुंनाय बाथ्राफ्रा साननो गोनां बाथ्रा बेनि सायाव जों मेकानिजम थिग खालामथारनांगोन आरो जोंनि बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन जाय बर' बिजोंनि थाखाय गोबां बर' सुबुङा जिउ बावलांनांदों जों खामानि मावदों गासै माहारि आफादफ्रा दिनैहाय जोङो रायजो नागिरनायनिफ्राय बा हांखो नागिरनायनिफ्राय बा राव थुनलाइनि थाखाय जे जिउ बावलांबाय मुंख्लं जालांबाय सोरबा सोरबि बिदिनो गोबां माने साबजारला सैनांनानै थानानै बेखौ जोङो गोसोखांहोनानै जोंनि मावनो लानायाव गावनिखौ जोङो सिगाङाव बोरै जोङो जौगाखांहोनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन आंथ' बुंनो लुबैयो बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि मजियाव थाबैनो रायलायनानै बर' बिजोंखौ फार्स्ट एन्ड फरमस्ट जोङो प्रायरिटिखौ होखानांगौ नाथाय आं सम सम एसे माने नुबोदों खोनाबोदों जे बर' बिजोंखौ एसे सम सम जोङो एसे कमप्रमाइजिं माबा थांनाय बायदि नुयो सरकारनि सेरावहाय जेरावहाय जोङो दिनै मेथामेटिक्स आरो माने साइन्सनि बाथ्राखौ जोङो सावरायनो थांनायाव इंराजिजों दिनै फोरोंनो नागिरनाय बा बे मानेखौ थांखिखौ गनायना लानायफ्रा दुखुनांथाव बाथ्रा दा बेखौ जों गनायना लायोबा बर'निनो फोरोंगिरि जायफ्रा साइन्स टिचारमोन बा माने मेथामेटिक्सनि टिचार दंमोन बिसोरो मोनालासिनो गुबुन मानसियासो मोननायनि खाबुआ रासिन दंसै जुदि जों बेखौनो गनायना लानाय जायोब्ला ओंखायनो आं बुंनो लुबैगोन गावनि बिमानि रावनिफ्राय गोदैसिन राव थानो हाया बिमानि रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन राव बुहुमाव ओंखायनो जोङो बर' बिजोंखौ प्रायरिटि होसिननांगोन जौखियाव दोननानै जों खामानि मावनांगोन आरो गावनि रावजों सोलोंथाइ लानाया गोरलैसिन जायो बुजिसिननो गोरलैसिन जायो ओंखायनो जोङो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बुंबोदों जोङो खामानि मावबोदों बे खामानि मावनायखौ जों कन्टिनिउ खालामनांगौ लांबाय थानांगौ मेकानिजम खालामथारनांगौ आरो सरकारखौ आंनि नुनायाव दिनैहाय जोंनि क्राइसिसआ बबावहाय आंखाला बबावहाय गुबैयै आंनि नुनायाव खौसेथिनि आंखालाव जों भुगिनानै दङ जोङो बर' एस ए हल जों डिभाइडेड आरो बे डिभाइडेडनि थाखायनो जोङो सरकारखौ नारसिननायाव बबावबा नङा बबावबा जों फेलें जानांदों नाथाय बर' एस ए हल जों जुदि इउनाइटेड जानो हानायमोनथाय सरकारखौ जोङो नारसिननानै आदाय खालामनो हानाया मोगथांनि मालाबाबो बाहेरा नङामोन नाथाय दुखुजों बुंनो गोनां जागोन जे दिनै जोङो खौसेथि गैयिनि थाखाय सरकारा बे खाबुखौ लाबाय थादों आरो जोंनि मोननो गोनां जि मोनसे खाबुफोर दंमोन बे आद्रि जानो थांबाय आरो समाथ' रावखौबो नेनानै थाया बुंनाय जायो टाइम एन्ड टाइड डाजन्ट वेट फर नन समाव मोनसे दैथुन बे रावखौबो नेनानै थाया सम दिनैनि समा थांबायानोसै आरो जों बेखौ मोनफिनखाला सम थानायावनो जोङो गोग्गो थांखि लानानै जयै
खामानि मावनो हायाब्ला इयुना जे जोंनि थाखाय गोजोन नङा बेखौबो जों मोनदांनो हायो। नै दाखालि मोनसे बेसेबांबा गिदिर हारिमुनि फोथाराव जै जाबायखौनो जों बुंनांगोन। बेनि एसे उनावनो आरो मोनसे खैफोद जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि जानो थांबायमोन, गिलु बालु थासारि फैनो नागिरबायमोन। फरिखाखौ माने आनजादा खाथिसै, मेट्रिकनि आनजाद दंमोन, पारसेन्टनि आनजाद दंमोन, मा जागौमोन हालोदा? आं बाख्नायनो लुबैगोन मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ बेनि थाखाय आरो जोंनि गासै खुंथायनि मावथि बिथांमोन, इएम बिथांमोन, एमसिएल बिथांमोन आरो बर' माहारि गौथुमफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनिखौ हमनानै आइजो अनसाय आफाद बा गासै धोरोमारि गौथुम बर'नि जेसेबां आफादफोर दं बेवहाय मोजाङै बाहागो लानानै बे थासारिखौ जे जोङो होबथानो हाबाय बा निजोम खालामनो हाबाय, बे गोजोनथाव बाथ्रा। दा आं बेखौ बुंनो लुबैगोन, थाबैनो आङो लुबैदों आरो बिथांजों आङो हाग्रामा महिलारि बिथांजों रायलायनायनि खाबुखौ लानो नाजाबायबो थादों आरो रायलायगोननि बाथ्रा जोंनि गेजेराव दङ आरो जों रायलायनानै जोङो रोखा खालामनानै बोरैहाय जोङो सिगाङाव जयैनो बेखौ आङो लुबैगोन आरो बिथाङानो सिगाङाव थानानै जों दैदेननांगोन आरो बिथांनि जे हेफाजाब अननाय गोदोबो दिनैबो बिटिसि रायखांबाय थायो बिथांखौ आरो रायखांगोनबो। दा मोनसे बाथ्रा जोंनि गेजेराव सोंखारिलायनाया बाङाय जानांसिगौ, जों बेखौ फोजोबनो हानांगौ। जोंनि गेजेराव माने समाजारि बिजोङाव गाज्रि गाज्रि दैदेनगिरिफोरखौ बुंनायफ्रा बाङाय जानांगौ। गुबै सैथोखौ मिथियालासेनो जोङो गोबां बाथ्रा बुङो, सोंखारि बे थिग नङा। सोरबाया बुंनो नागिरो लिडारा माने बिजन गैया माने बिदि होननो नागिरो। साफ्रोमबो लिडारानो बिजनबो दङ, बिजन गैयैसो लिडार दंफायो। दा बेबायदि बुंनाय बाथ्रानिफ्राय जों गोजानाव थानांगोन, आं बेखौ खावलायनो लुबैगोन। मानोना साफ्रोमबो दैदेनगिरिहा मोनफा मोनफा गावबा गावनि मोनसे बिजन थायो, बे बिजनखौ लानानै खामानि मावो। नाथाय बेखौ सोंखारिनानै जों ओरैबायदि डिफेम खालामनो नागिरो, बे खिन्थु थिग नङा। आं मोजां मोना बिदिखौ। आरो आङो सम सम गोबां समाव खौसेथिनि बाथ्राफोरखौ जों सावरायबोदोंबाबो जानो हायाखै। नाथाय सैथोआ बेनो, जों मोनथिलायो, रायलायफ्लेबाय थायो। दा जोङो बेसेबांसिम सेक्रिफाइस खालामलायनो हायो बेनि सायाव डिपेन्ड खालामो। जोङो खौसेथि जानो थांनायाव गावनि नेहाथि खुस्रा मुलाम्फाखौ जों बेसेबां सेक्रिफाइस खालामनो हालायलायो बेनि सायाव सोनारगोन। जों मिथिगौ इउनाइटेड वी स्टेन्ड, डिवाइडेड वी फल, मोननैल' सेन्टेन्स खाथा आरो जों मिथिलायथारो इउनाइटेड वी स्टेन्ड होननानै जों मिथियो। नाथाय जों मिथिसेयावबो जों बबे खामानिखौ मावो, डिवाइडेड वी फल। बे गावस्रानायखौसो जों होसोनानै जोङो गोग्लैसोनाय फारसे थांनो नाजाबाय थायो, बेखौ नुबोनाय जादों। आरो बेनो जायोबा जोंनि हारिनि थाखाय सदबांसा लाबोनानै गावखौ बावसोमनानै खामानि मावनायफ्रा बेसेबां ओंथि गोनां, बे दिनैहाय सोंनाय फैदों। दा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन, जों जेरैखि जाया रायलायनायखौ कन्टिनिउ खालामनांगौ, मेकानिजम दिहुनथारनांगोन आरो जोंनि गेजेराव दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा खौसेथिखौ जों बोरै लाबोनो हायो, हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव आरो लोगोसे बर'नि माहारि गौथुमफोरनि दैदेननायाव एबसु आरो बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दिनै एनडिपिनि माखासे जोंनि जांख्रिथायारि आफादफोर आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो वमेन जास्टिस फराम थाबाय आरो बर'नि धोरोमारि गौथुमफोर थाबाय। आंथ' लुबैदों थाबैनो खेबसे दैदेनगिरिफोरखौ लाग्रोनानै खेबसे सावरायनानै जोङो मा सानलायलायदों बेखौ जों सेयार खालामलायोबा माबा मोनसे लामा फैगोन नामा, आं बिदिखौ नुहुरदों आरोखि। मानोना दिनैनि थासारिया आंनि नुनायाव जोंनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु मोनसे थासारि। आरो दहायथ' जोंहा नार्जारि हेमन्त नार्जारि बिथाङा बुंदों, जोंनि दिनैनि नैबे समावहाय जोङो जे मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांदों आरो मोनसे सिस्टेम फैदों आरो बेखौ मिथिखायो। डेम'क्रेसियाव मेजरिटि मास्ट बि ग्रेन्टेड, बयबो मिथिगौ। दा जोङो दहायनो बुंनाय फैदों, सावरायलायदों जे जोङो बेसेबां पार्सेन्ट दङ दा बर' हिसाबै। जुदि 27% ल'बा बे 27%खौ बिथा खालामना जों बोरैहाय देरहानायनि जोङो सिगांलांबाय थानो हानायनि मिजिंखौ लानो हादों। दिनै हादों, गाबोन हादों, खिन्थु जेब्लाबो जे हाबाय थागोन बेखौथ' नुनाय जाया। दा बेखौ जों लाखिबाय थानो हागोन बेबोथ' नङा। ओंखायनो जोङो माबा मोनसे रिथिंकिं खालामनायनि सम फैबाय नामा? पपुलेसननि बाथ्रायाव, जोंनि सुबुं अनजिमा बांहोनायनि बाथ्रायाव माबा मोनसे रिथिंकिं खालामनानै जों बेखौ फोसाबफिनलायनानै गोदानै आगान सुरनाय सम फैबाय नामा? बेखौ जों एसे सावरायलायोबा
बा जों सानलायनानै खामानि मावोबा मोजां जाहैगोनखौ आं नुहुरदों। दा आं बारा गोलाव बुंनो गोबां बाथ्रा दङबाबो गोबां जेंना दङ दिनैहाय सनितपुर बिस्वनि बाथ्राखौ आरो राभा हासंनि बाथ्रा बर'फोरनि जेंनाखौ जोंना बिटिसि बायदिना बेवहाय नांथाना दं, बाहाय नांथाना दं। टिउआवबो एसे दंबावो, गामिफोरखौ दाबो डिन'टिफाइ खालामनाय जायाखै। मानोना राभा हासं हाबनानै दं आरो टिउ अट'नमास काउन्सिलआ हाबनानै दं। आरो सनितपुर बिस्वनि जेंनाया आंथ' लुबैयो दिनैहाय एसे खालामनायबो लुबैदों, बयबो एसे सानोबा मोजां जागोन। सनितपुर बिस्वनि जेंनाखौ हमथाबाय थानो नाङा आङो। दा फर द टाइम बिं बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव लाग्रोनो हायो, जेरै जों मिसिंनिफ्राय दांफेरबाय। जोंथ' मिसिङाव हाबदोंमोन ना, दंमोन ना। आरो स्टेट एक्टनि आन्दाराव जेरावहाय बे काउन्सिलफ्रा दङ, बेखौ दिहुनफिननोबो हायो रायज्लायनानै। ओंखायनो जोंबो गोबाव खालामनानै लानायबो जाबाय। आं बेखौ खावलायनो लुबैगोन दिनैहाय। ओंखायनो हाबथ'नो हागोन, रायज्लायनानै आरो लांनो हायोबा लांबाय थाबानो जाबाय। लांनो हायो, रायज्लायबाय थादो, रायज्लायनायखौ कन्टिनिउ खालामबाय था। बबे गामिखौ जों सोसननो हायो बिटिआरआव बेखौ बा बिटिसिआव जों बेखौ मावबाय थाबानो जाबाय। जोंनाव सिगनेटारि अर्गानाइजेसनबो दङ, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपिनि हान्जाफोर थाबाय। रायज्लायनानै बेखौ थि खालामलांबाय थाबानो जाबाय। नाथाय बिकेडब्लिउसिआव बा बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायाव हाबथ'नो नाङा, लांबाय बेखौ खालामनो नाङा, आं बिदि फिल खालामो दा। मानोना गोबाव जाबाय, बोसोरबा बाबेनबायानो। बोसोरबा बाबेननि उनावबो जोङो गामिखौनो नटिफाइ खालामजोबनो हाया आरो बिसायख'थिसिम जों दा लांनो हायाबा, जोङो जाय थांखि मिजिंखौ लानानै आवगायदोंमोन, बे थांखि मिजिङा बोरै जाफुंगोन? बे ओरैनो आद्रा जानानै दङ आरो जाफुंनायबो नङा। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थाबाय, थाबैनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बा बिथांनि गेजेरजों बे जेंनाफ्रा सुस्रांजानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, एनडिपिनि हान्जाफोर जोंनि गेजेराव रायज्लायनानै बे जेंनाखौ सुस्रां खालामनांगौ। आरो जोबनायाव आं बेखौ बुंनो लुबैगोन, जोङो फैगासिनो थानाय समनि थाखाय खौसेथि बेनि खामानिखौ मावलांनांगौ। दिनै एसे गाबोन एसे जोङो सावरायबाय थायोबा बियो मोनसे मोजां फिथाइ थायगोन, आं बेखौ मिजिंथिनो हायो। सानसेयावनो बे जानानै फैया। जोङो मोनथिगौ रम वाज नट बिल्ट इन ए डे होननाय बाथ्राफोर, बे रम नोगोरखौबो सानसेयावनो लुनो हायाखै। ओंखायनो जोंनि साननायफ्राबो सानसेयावनो जाफुंगोन बेबो नङा, सम लागोन। दा जोबथारनाय फारसे आं मोनसे खन्थाइनि साया लानानै बाथ्राखौ बुंना फोजोबनो लुबैबाय। जे इसोरा बोर सारस्रिथों जोंखौ गोग्गो देहा लानानै जों बयबो आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयबो जोङो हारिनि खामानि मावलांनो हाथों, आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांनि थाखाय जों जुजिनो हाथों, खौसेनो जोङो आगान सुरलांनो हाथों। बे मिजिंजों नोंथांमोन साफ्रोमनोबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। आरो जोबथारनायाव इंराजि खन्थाइगिरि रबार्ट फ्रस्टनि दोंनैसो सारिखौ बुंनानै आं फोजोबनो सानबाय। बिथाङा बुंदोंमोन, आं सायासो लादों दे, बिथाङा आइ होनदों, आं इउ होननो लुबैदों। But we have promises to keep and miles to go before we sleep and miles to go before we sleep. Thank you all.